मुखिया सरकारनि बानजायनाय रायजोनि मोनफ्रोमबो बिजाबाव ससियेल दिनै मानागिरि चिफ प्रमद बर' बिथांनि दैदेननायाव जोंनि बिटिआर सरकारनि सिङाव बा थांनाय ब्रै खावसे बोसोराव जोंनि सरकारा बेसेबां मानसिनो दिनै जोङो बेनिफिसारिफोरनो जोंनि गभर्नमेन्टनि आसनिखौ होनो हाखो बेखौ लानानैनो बेनिफिसारि मिट जोंनो मोनसे जादोंमोन आरो बेनि गेजेरजों दिनै थांनाय 17 बोसोर बिपिएफनि सम आरो जोंनि जोंनि बोसोरब्रै खावसे बोसोरनि जोंनि जा मावनायनि गोरोबथाय बा फारागथि बेखौ जोङो नायनो थाखाय दिन्थिनो बा फोरमान होनो थाखाय दिनै जों बे हाबाफारिखौ लानाय जादों आरो रायजो राजाफ्रा खुब गोजोननाय मोनदों जे बिटिसिआव थांनाय 17 बोसोराव मावनो हायै हाबाफारिखौ दिनै मानगिरि चिफ प्रमद बर' बिथांनि दैदेननायाव जोंनि इउपिपिएल सरकारा आं बिखाफोर दानानै बुंनो हायो इउपिपिएल सरकारा दिनै समाजनि गेजेराव गोजोन आब्रुथि लाबोनायजों लोगोसे जौगाथायखौ लाबोनो हादों जायनि जाहोनाव माने अल्टारनेटिभ वे हिसाबै गासैबो पार्टिफोरखौ नागारजोबनानै इउपिपिएल दोलोआव ज' जाजाय फैनानै बाहागो लानानै नैबे बारनि जोंनि जा इलेक्सन बे बिसायख'थियावबो जोंखौ हेफाजाब होनो फैदों। मोनसे गोजोनथाव रादाब क'क्राझार सहरनि साई मन्दिरनि साखाथियाव आर&बि र'ड वार्ड नम्बर 6 आव थानाय ब्रह्मानन्द आइटिआइ क'क्राझारा नोंथांमोननि थाखाय लानानै फैदों मोनसे सनानि खाबु आथिखालनि बादायलु मुगायाव नोंथांखौ साख्रिनि थाखाय साखाफारा खालामनो ब्रह्मानन्द आइटिआइ क'क्राझारा गासै मोनबा भकेशनेल कर्स लानानै फैदों आरो बे मोनबा भकेशनेल कर्सफोरा जादों इलेक्ट्रिशियन कर्स 2 इयार्स कर्स स्टेनोग्राफी 1 इयार कर्स COPA कम्पिउटार ऑपरेटिंग एंड प्रोग्रामिंग असिस्टेंट 1 year course, Beauty and Wellness 1 year course, Sewing Technology 1 year course. Beauty and Wellness आरो Sewing Technology आव नोंथाङा बेसेनाङै मुं थिसननो हागोन। ब्रह्मानन्द आइटिआइ क'क्राझाराव हाईलि क्वालिफाइड फेकाल्टिस दं आरो 100% जब एसिस्टेंट। बेजों लोगोसेनो बेयाव फ्लेक्सिबल क्लास टाइमिंनि खाबुबो दङ। बेयाव CIPET, टुल गुवाहाटी बायदि नेशनेल इनस्टिट्यूटफोराव एजुकेशनल टुरनि थाखाय लानानै थाङो आरो रेलवे वर्कशप, बङाइगाव, APDCL बायदिफोराव इन्टार्नशिपनि थाखाय दैथायहरनाय जायो। आबुङै मिथिनो थाखाय ब्रह्मानन्द आइटिआइ क'क्राझाराव थांनानै एबा 9101325849 एबा 86386 83243 मबाइल नम्बराव कल खालामनानै सोलाद लानो हागोन।